इथिंबो आङो गगा मोननायानो हामाखै गारमाया ओरैबायदि खालाबबाय थादो माने सुखुवाखैनोखा बोथोरानो माबायसा जाखादो गरमदोनो दिनैफोरखौ ओरैनो गरमदोबाबो सोलिलांनांसिगोन आरोना सोरनि फेभरेटलै गरमा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांबाय थादो बे गरम बोथोराव खालामनाय भिडिअ मासि गरमजोंनो जेबो भिडिअखौनो लाबोनो गोसो गैया होमबाबो मा खालामनो आरो उपाय गैया न' खालामनांसिगोन भाङा फोथा होननायनो जोंहा नै लोगोफोर बेखौ आङो सिगाङो फार्स्ट सोलोंनायाव आखाइजों सिलायदोंमोन आरोना ओमफ्राय दायो आं बेखौनो बख'गासिनो आरो ओमफ्राय माने सिङाव हि होगोन ओमफ्राय हि होनानै सुथाबफिनगोन मेसिङाव बेनिखायनो दिहुनफिनदो बेखौ आंनि मेसिङा ओमफ्राय दायो आं सिलायनोसै आरोना फार्स्टआव सिलायना नायग्रोनि होमबा मोजां जादोंना जायाखै बेनि उनाव सिलायगोन जि दिननिफ्राय औवा गाजा ओंखारदो इदिननिफ्राय नायनो जाबायनो थासिगोन दिनैबो औवा गाजादो अनला खारैनो नाय खाला दालि औवा गाजा नोंसोरो मा संनो रोंगौ नै जोंहा बिमाया मास्टार सेफ किचेन का सुपारस्टार जानो हागौमोन बिथाङा नैथिं साहा फुदुंगासिनो आङो नैबे दय फुङावनो फुदुंनायमोन ना ओमफ्राय खान्थावजोबना दोङो स्पेसियेल बार्गारजों साहा हैनोसै आं नैबे माना गुरि गुरि जाबाय थादों आंना बार्गारा रेडि जाबाय ओमफ्राय बियो माबा जोगोनार बिजौ आरोना ये देखो बर्गर हममेड बिदिनो माहाजोनफोरा मानो फैसा गारनानै जायो सामाखौ बाजा नंगौ बरिया पियाजबो हाबावना होलायलायबायसो आं जि गोथाव जाखादों मैगं होना जानो इमान गोथाव जाखादों ये देखो नींबू का शरबत लोंलायनोसै इस दै गुसु बरफआव आइसक्रिम थानाय मोननांगौमोन बरिया जागौमोन न दाउआ मादि उन्दुना दोङो नै इमान खतरनाक सान्दुं होदोना आयु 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 थैलांगोन मानसिफोरा इमान गरम दोनो गुसु जानाय बादि बरिया जागौमोन जि बरिया ब्लाउसखौबो हाबाय हानानै सिलायबायबो दायो प्रब्लेमा जाहैबाय आखाइखौ माबायसा हाना दोनदो दुखु मोनसोबाय नै इदि फाग्ला सोर आखाइखौ इदि हायो इदि सोर आखाइखौ हायो नायसन अदके आं इखिनि कानिखौ बेकार खालामगारबाय नै इथिंबो दा बियो आखाइ जाला बिखौ हानानै ओरै खालामनानै दोनबाय ओमफ्राय सोर आखाइखौ इदि हायो रिसननि दा मिलायलानोखा जालानोखा नै ब्लाउसआव ओमफ्राय दायो मा खालामबावगोन आं दुखु मोनसोबाय जि बरिया आरामनो सिलायबाय थै उपाय गैया दिनैबो जानाय नंला बे इमान खायसोखा आइया गोलैबाय आं बेयाव बेलासिनि साहा फुदुंगासिनो लोंनोसै आरो गरमाव